आं राकेश रामसियारि नोंथांमोनखौ बर'सा देरासा इउटिउब चेनेल जानानै नोंथांमोनखौ बरायना लाबाय। दिनैनि ब्लग भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव आं दिन्थिनो नागिरदों नैबे चिरां जिल्लानि बेन्दोंआव थानाय फेमास दैजिं फेस्टिवल। बे दैजिं फेस्टिवलाव आङो दंफैयो। नोंथांमोननो आङो दिनैनि ब्लग भिडिअनि गेजेरजों बे दैजिं फेस्टिवलनि गासै नुथायखौबो दिन्थिगोन। साननि समाव आं भिडिअखौ बानायाखै मानोना गोबाङानो नैबे साननि समाव ब्लग भिडिअ बानायो। थ' बेखौ नोजोर बोनानै आं नैबे समाव मोनाबिलि समाव बेनि नुथायफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो दिनैनि ब्लग भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो सिगाङाव आङो दिन्थिगोन। थ' नोंथांमोननो आङो नैबे दैजिं फेस्टिवल थांनायनि फैनायनि जे लामा बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो नागिरदों। नैबे राजा लामानिफ्राय नैबे हाइवेनिफ्राय बेयो 9 किल'मिटारनि गेजेराव दङ आरो बे दैजिं फेस्टिवला नैबे आइ दैमानि साखाथि हाग्रामा ब्रिजआव बे फेस्टिवला जादों। थ' नोंथांमोननो आङो बे दैजिं फेस्टिवलनि गासै नुथायखौबो दिनैनि आंनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगोन। थ' लोगोफोर नोंथांमोनखौ बे दैजिं फेस्टिवलनि नुथायफोरखौ नायनो थाखाय गुरै खावलायबाय आरो लोगोसेनो बे दैजिं फेस्टिवला नैबे दिनै ग्रेन्ड अपेनिंआ दिनै जालांबाय आरो दिनैनिफ्रायनो बियो नैबे 27 डिसेम्बरनिफ्राय जागायनानै 7 जानुवारिसिम बियो गासै 12 दिन बे प्रग्रामा जागोन। थ' नोंथांमोना बेवहाय फैनानै बेनि गासै नुथायफोरखौबो नोंथांमोना नायफैनो हागोन आरो लोगोसेनो नोंथाङा बेवहाय नैबे खायसे बर'नि ट्रेडिशनेल जानाय फुड आइटेमफोर आरो लोगोसेनो नैबे पेराग्लाइडिं आरो लोगोसेनो नैबे मैदेर जों गाखोनाय बिदिबायदिनो गोबां बेवहाय नोंथांमोना फैयोब्ला बेनि सुबिदाखौ नोंथांमोना लानो हागोन। थ' लोगोफोर नोंथांमोननो आङो बैनि नुथायफोरखौ दिन्थिलांगासिनो। थ' लोगोफोर नैबे समाव आङो नैबे मेन गेटजों हाबबोबाय। बेवहाय नोंथाङा गिबियावनो बेवहाय एन्ट्रि जानो थाखाय नोंथाङा टिकेट लाग्रोनांगोन। नोंथांमोननि सिगाङाव आङो नैबे समाव दैजिं फेस्टिवलनि हरनि नुथायखौ नोंथांमोननि सिगाङाव आं दिन्थिगासिनो। आंनि केमेरानि उनाव नोंथांमोना नुनो मोन्दों बेयो बर'नि हाबा हारिमुनि मोनसे गोजामथार जायखौ जों माने बर'नि कालचार होननानै बुंनाय जायो। बेखौ समायना रोखोमै बिथांमोना दोनदों। जों बेजों गुबुनारिफोरा फैयोब्ला बेखौ नुनानै बिथांमोना बुंगोन जे बर'नि नैबे कालचार बर'नि आइडेन्टिटि आरो बर'नि जे बे जायगायावदि बर'नि फेस्टिवल जादों बेखौ बिथांमोना मोनथिलांगोन। थ' दिन्थिलांगासिनो आं नोंथांमोननो।
बेनि भिउखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगासिनो जोबोद टेकनिक्सजों जोबोद ब्रिलियन्ट टेक्निकेल लाइनजों नैबे लाइटखौ डिजाइन खालामदों जोबोद मोजाङै बिथांमोना मनिटर बेवहाय लागायना दोनदों थ' नोंथांमोना बेवहाय नुनो मोन्दों मोनसे भिउ नोंथांमोननि सिगाङाव आङो भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगासिनो थ' लोगोफोर बारा गोबाव खालामला आरोबाव गुबुन मोनसे नुथायखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो दिन्थिगासिनो थ' नायबाय था लोगोफोर भिडिअखौ स्किप खालामनाङा स' नेक्स्ट आरोबाव मोजां दंबावो नैबे दैजिं फेस्टिभेलनि जे VIP द गेस्ट हाउस थ' बेवहाय गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनाय जे आलासिफोर VIP आलासिफोर बेखौ बे जायगायाव फज'नाय जायो जोंबो दहाय एसे आगोलाव हाग्रामा महिलारि सार बिथाङा जेब्ला बेयाव गेस्ट हाउसआव हाबदोंमोन अब्ला जों बे जायगायाव हाबदोंमोन थ' लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव आङो बेनि गेस्ट हाउसखौबो खाथिनिफ्राय नैबे सानि जे बाहागो बेखौल' नोंथांमोननि सिगाङाव आङो दिन्थिगोन I know you feel like you want me, and I guess in a way you do. Holding my breath, unraveling emotions. I need some space to think this through. Call me all night long. Try to give you hints and a hard to see. Right on the line. Make you cry, and I don't wanna fight with you. I would rather lie to you. I promise now's not the right time. Yeah, I don't wanna fight with you. I would rather lie to you. Look away so you won't see, 'cause the pain is in my eyes. Feels like I could break it any moment and shatter your insides. If you read my mind, call me all night long. Try to give you hints and a hard to see. Right on the line, no. Losing it on you's the last thing I need. If I'm honest, I'll just make you cry, and I don't wanna fight with you. I would rather lie to you. I promise now's not the right time. Yeah, I don't wanna fight with you. I would rather lie to you. I would rather lie. I would rather lie. I don't wanna fight. I would rather lie to you. If I'm honest, I'll just make you cry. Yeah, I don't wanna fight with you. I would rather lie.
you cry, and I don't wanna fight with you. I would rather lie to you. I promise now's not the right time, and I don't wanna fight with you. I would rather lie to you. I would rather lie. I would rather lie. I don't wanna fight. I would rather lie to you. I'm honest, I'll just make you cry, and I don't wanna fight with you. I would rather lie. I would rather lie to you. I know you feel like you want me, and I guess in a way you do. Holding my breath, unraveling emotions. I need some space to think this through. Call me all night long. Try to give you hints and a heart to. थ' लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव आङो दिनैनि ब्लग भिडिअनि गेजेरजों नैबे दैजिं फेस्टिभेल जाबाय थानाय बेखौ नोंथांमोननि सिगाङाव आं दिन्थिबाय दिनै नैबे समाव नाइट श'आव दङ बिशाल शेखर बिथाङा दा पारफर्म खालामगोन दसे समनि उनावनो आरो लोगोसेनो बेजों लोगोसे गोबां बेवहाय नोंथांमोना भिउ नुनो मोनगोन आरो बेवहाय नोंथांमोना फैयोब्ला एटलिस्ट बे जायगानि जे बर'नि माखासे ट्रेडिशनेल जे गोमालांनो हमनाय खायसे नुथायफोरखौ नोंथांमोना बे जायगायाव फैयोब्ला नुनो मोनगोन थ' लोगोफोर नैबे समाव दैजिं फेस्टिभेलनि एप्रक्स गासै बेनि एरिया बे एरिया 10,000नि सायाव बिगा बे जागोन एप्रक्स बेयो जे 10,000थार बे नङा बेनि सायावबो जानो हागौ बे जायगायावथ' नोंथाङा बे जायगायाव फैयोब्ला गिबियावनो नैबेहाय नोंथांमोना नुनो मोनदों बे सारियाव नोंथाङा गावबागाव 1 बाय 1 बेवहाय हाबलांनांगोन आरो लोगोसेनो नोंथाङा बे जायगायाव हाबनोब्ला नैबे दैजिं फेस्टिभेलनि जे मेन गेट मेन नैबे जे फेस्टिभेल जानाय बे स्टेजआव नोंथाङा जुदि थाङोब्ला बे जायगायाव नोंथाङा गिबियावनो हाबनो थाखाय टिकेट दाननांगोन टिकेटखौ आइ थिंक बेवहाय दा डे टु डे बेवहाय सोलायबाय थायो दा बे हिसाबाव बिथांमोना दिनै 20 रां बिथांमोना लादों थ' नोंथांमोना बे सिङाव जुदि हाबोब्ला बर'नि माखासे ट्रेडिशनेल नैबे गोमालांनो हमनाय खायसे नुथायफोरखौ नोंथांमोना नुनो मोनगोन आरो लोगोसेनो बेवहाय नैबे बर'नि आगोमा न'खर बेबो दङ नोंथांमोना बेखौबो हाबोब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन आरो लोगोसेनो नोंथांमोना बे सिङाव जुदि हाबोब्ला खायसे जोंनि नैबे ट्रेडिशनेल जायखौ नैबे बर'नि मोसानाय गिबि हाबजेननायावनो नोंथाङा हाबनाय लोगो लोगोनो नैबे बर'नि खायसे मोसानाय हाबा हारिमु बेखौ नोंथांमोना गिबियाव नुनो मोनगोन थ' नोंथांमोननो आङो दिनैनि ब्लग भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो जेसेबां हायो आं बे भिउखौ दिन्थिबाय नाइटनि समाव बेवहाय जोबोद मोजां जायो नोंथांमोनाबो जुदि बे जायगायाव फैयोब्ला हरनि समाव फैयो हराव जोबोद मोजां नुयो लाइटिंजों ओरैबायदि एट्राक्सन खालामो स' एक्साइटेड जायो नोंथांमोनाबो जुदि बे जायगायाव फैयोब्ला नैबे DSLR लाना फै नलेबा मोजां मोनसे केमेरा लानानै फै जेराव नोंथांमोना बे भिडिअखौ आरो नोंथांमोना बेवहाय केपचार खालामनो हागोन आरो लोगोसेनो नोंथांमोना सिङाव जुदि हाबोब्ला मोनसे नैबे बिथांमोना सेल्फि लानो थाखाय मोनसे जायगा बानायनानै दोनदों दै गेजेरावनो बेखौ दैजिं फेस्टिभेल बिदि बायदि दैयाव गसंना सिदा खालामनो दोनो बेवहाय जोबोद मोजां जायो केमेरा लानो थाखाय आरो लोगोसेनो आरो नैबेहाय सिङावनो नैबे सेल्फिनि थाखाय बेवहाय मोनसे सेल्फि जन जे बानायनाय जादों चिल्ड्रेन पार्क बे चिल्ड्रेन पार्कआवबो नोंथाङा केमेरा लानो हागोन थ' लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव आङो दिनैनि ब्लग भिडिअनि गेजेरजों जेसेबां हायो बे भिडिअखौ नोंथांमोननि सिगाङाव आं दिन्थिबाय आरो लोगोसेनो मोनसे खावलायनाय नैबे फेस्टिभेलखौ मुलुगनां खालामनायाव नोंथांमोनखौ आङो नैबे आंनि चेनेलनि जानानै नोंथांमोनखौ खावलायबाय आरो लोगोसेनो जेसेबां हायो नैबे भिडिअखौ शेयार खालामनो थाखाय गुरै खावलायबाय मानोना जोंनि बर'नि खायसे कालचार आइडेन्टिटिखौ गुबुननि सिगाङाव दिन्थिनोब्ला नोंथाङा बेखौ गुबुननो फोरमायना होनांगोन आरो गुबुननो नोंथाङा दिन्थिना होनांगोन थ' लोगोफोर नोंथांमोननो आङो दिनैनि ब्लग भिडिअनि गेजेरजों बैफोर नुथायफोरखौ दिन्थिबाय आसा थिदों खनसेबाव बे जायगायाव भिडिअ बानायबावगोन बे मिजिंथिनानै दिनैनि ब्लग भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'बाय थ' गोजोन्थों गुड नाइट गासैखौबो फिन लोगो मोनगोन मिजिंथिनानै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों जय बर' हारिनि जय दैजिं फेस्टिभेलनि बाय बाय I know you feel
like you want me, and I guess in a way you do.